Hati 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 batuk silo. Anh thế này com được khôn đó. Anh giúp bé. Com. Bagan singo. Ini masih ya. Ini. Hat kasih nih. Ale mau kur kara hendak. Mithian menang. Ataka na dong menang. Kasih nih. Oh, ni khu mang mày. Hi guys, good morning. Kelumhai. Angda dong fei nei baganau robar hana. Robar atha. Be baganau ang robar hayi logoफोर. 350 dal dङ be baganau. Ang dini be baganau. Fungni 5टा बाजेसो हाफैदों. मानोना बाराद्राय फुङावबो फैनो हाया लोगोफोर. बारा लामाफोरावबो मैदेर लोगो मोनो. ओंखायनो आलायसेसे सानजाना फैनांगौ जायो आरो. लोगोफोर बे बागानखौ आं हायो. हानानैसो दोनलांनांगौ लोगोफोर. दिखांनाया गुबुना दिखाङो. ओरैनो हानायनि हाजिरासो आंनो. हाथ'वाखै. नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर आं हानि नै. मा लादों आङो खबाइबो लादों लोगोफोर. खबाइया मा लायो नायनो. खबाइया आं लायो स्क्रेप लेसखौ. बे नैबे लेसखौ आं खबाइ सोना लायो लोगोफोर. बे लेसखौ खबाइ लायो आरो. होमब्ला नायलांदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ. बेनोसै लोगोफोर. आंनि हानायखौ एसेसो नायदो लोगोफोर. केमेरा हम आंनिया जाबाय गाइस माने आंनिया बेसेबांल' नै बिथांमोना बानायगोन बार बिथांमोना बानायगासिनो दङ आंबो बे रलिंआवनो बानायफैयो लोगोफोर serio light belum itu Hai guys, नै आं फैलायबाय फोथाराव माइ हानो दिनैनिफ्राय माइ हासिगोन जोंहा माइआ बारा मोजां मोनाखैमोन मोनाबाबो थारमाने
बेथिंनो जोंहानि फोथारथिंनो माने एकदम मैदेरा सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामगासिनो थायो लोगोफोर ओंखायनो मोनाबाबो थाबनो हानो गोनां जाबाय आरो बैयाव नै लोगोफोर बिथिंनो आं दिन्थिनोसै र' गाथाङा बानखादों लोगोफोर नै हाथि गिनानै बेखौबो मोननाय नङा जों गाथां गाब्रां मोनाखैनो माया नै नाय उफाय गैया लोगोफोर ओरैबायदि हायाब्ला नै गाथांखौनो हायाब्ला हाब्रुबारियाव नै दैया हाब्रुबारि दैबारि लोगोफोर गाथांखौनो हायाब्ला मोननाय नङा हाब्रुबारियाव Katang kabrang hanan la syukur kali kamu menjadi noa ramah tinggal aku beri lu kubur hade koti ini hati ya koti abru tuyo kau say saya abru di buru hanan la hayabla upay ya लोगोफोर बेबायदि गाथां गाब्रां हायाब्ला नै हाब्रुआ दैया बेखौबो मोननाय नङा जोंना उनाव बेखौ गाथांखौनो हाना लायाब्ला आघोन मोननायखौ नेना थाब्ला मोनजानाय नङा ओंखाम गामागोन nah गोरलै मायानो रायाखैना आरो हप्तासे नांगौमोन हप्तासे नांब्लासो Sap, kekri, nih. Jangan lupa. Sap lah kekri. Tek caranya istar saya belah. Tek caranya istar jalan. Karena matinya sampai dengan hati namanya na, kagul kagulan. Nengbai na? Sore nai. Agak na? Ini handle làm này bà. Để hàng to. Video hết rồi đây. Punani sekarang mana kok? Tangdo. Bye.